दिनै बे जलायस्रि बाजारनि लांगोनायाव दिनै इउपिपिएल साब स्टारिं कमिटि जोङो खुलिबाय आरो बे खुलिनाया जाहैबाय दिनै जोंनि इउपिपिएलखौहाय मोनसे गोजोन खौसेथि आरो मोजांथार बे दिननि थाखाय पाब्लिकनो जोङो खिन्थाहरनो सानबाय आरो दिनैनि बे मोजां समखौहाय खुलिनायजों लोगोसे दिनै मोनसे जोंनावहाय बेखौ खुलिनाय लोगो लोगो जोंनि इउपिपिएल पार्टिया साफ्रोमबो मिथिनो हाबाय जे फैगोन 22 तारिखआवहाय मोनसे इलेक्सन जागोन बेवहाय आरो बे इलेक्सनावहाय भटखौ होनानै जोंनि दानि केन्डिडेटखौ जयजुक्त खालामनो जोङो जेब्लायबो रेडि जानानै थाबाय। रायजो राजानो जोङो बेखौनो बुंहरनो सानो जे दिनैहाय बे अफिसियेल खुलिनायजों लोगोसे जोङो रायजोफोरनो बेखौनो बुंहरो दे फैबाय थानाय 22 तारिखआव जोंनि इउपिपिएल पार्टिया देरहानायाथ' जोंहा रोखाखा जेरैब्लाबो जों सरकारखौ बानायखागोनखा बहाय जोङो रायजोफोरखौ बुंहरो बहाय गोनो गोथो साननांगौ जेबो गैया। गोबांथार बेबायदिनो गुबुन गुबुन पार्टिफ्रा फैनानै बुंफैयो दिनै जोंखौहाय बे बेलायावहाय जोंखौ देरहानो हानाय नंला होननानै, नाथाय बिसोरनि बुंनाय बायदि नङा। दिनै जोङो गोबां जायगायावहाय बेरायनानै मोनबाय आरो दिनै जोंनि मा होननानै बुङो साब कमिटि खुलिनाया नैबे फार्स्ट आरो जों गोबां मिटिंफोरखौ बानायबाय मोनफ्रोमबो जायगायाव गामि आरो मोनफ्रोमबो जाथि माहारि आदिबासि बर' बेंगलि जेसेबां जाथि दं दिनै इउपिपिएल पार्टिखौ भट होनानै बिसोरो देरहाहोनो थाखाय बयबो रेडि जाबाय साखा फारा जानानै दङ। रायजोफोरनिफ्राय जोङो ओरैबायदि अननाय आरो जोङो बिसोरनिफ्राय जोङो अननायखौ मोनदों जेब्लानाखि जोङो गामियाव थांदों दिनै बिसोरो होनदों जोंखौहाय गोबां बोसोर 17 बोसोरनि गेजेरावहाय बेबायदि सान हर थांनो हायामोन, जोंनि फिसा फिसौफ्रा स्कुलफ्राव फरायनायावहाय गोब्राब जायोमोन, बिजनेसफोर मावनो हायामोन, नाथाय दिनै इउपिपिएल फैनाय लोगो लोगो गोबांथार आसनि फिसा फिसौ स्कलारशिप अनसाय बिथांखि बायदिसिना रोखोमनि गोबां मोनबाय आरो गोबां बेबायदिनो साबायखर बावनाय थादों। बिनिखायनो दिनै जोङो रायजोनिफ्राय जों जेरावखि हाबा मोनफ्रोमबो गामि बा जों मोनफ्रोमबो जाथिनि गामियाव हाब्लाबो जोंखौ दिनै ओरैबायदि मान सनमान होदों आरो जोंखौ बरायदों आरो बेबायदिखौ जोङो गोबांथार अनसायनायखौ जोङो मोननो हादों आरो।